Hai. Khắp giờ luôn này. Đây trà chán trên không. Uống mốc gì ăn nhỉ? Ăn mà xe. Này về ai đi bơi. Ăn cái giấy sâu thế chứ. Ba bây giờ ăn không không nhỉ? Quay đi quay lại. Đây, đường về đây nè. Thằng đường khát đường mình sẽ ra kẹo. Ủa phải thằng này cái đường ta mình làm gần. Đây ta kurang beris mình bay. Nih kurang harga ber. Kurang farni lama-lama sih dekai deng deh singaw haba kayaknya singaw habne somane gaya dapat yang sedai sekejan lama tanggung kadang deh bekai singaw habne som gaya sana dekai lama tanah jaya ada gaji menang amal singaw habnan dekai kena itu boy dekai ya dekai nih ya oblah anggo dekai kan malaba दा समानो गैया आंहा देखायनो दे होमबा नायलांबाय थादो आं बहा थांनो नागिरदों सहैबा देखायसिगोन खोन्थासिगोन सनाखौ नैबेनो नामा आलफ्रेडनि न'आ नैबे आलफ्रेडनि न' बै मोनसेया गारि दोननाय नै जोंहा न' मोननोसै जेराव फैदों ओंखारनो हामनोसै गामिनि दखान मोनाखै नामा नै माइयाबो जि मोजां गायदों दहलायाव न' खाथियावनो नै न' मोननानै थार्निं लाबाय नै नै जोंहा गारिनिफ्राय ओंखारफैबाय दे गारि रिक्सा लाना फैदोंमोन टाउननिफ्राय जों फैदोंथ' आंनि आदा बाजैमोननि गामियाव एडभान्स आं दै गांथारबायसो रायथोंहाय होननानै गस्ला गानाबाबो लांथियानो लाबाय आं बेखौ माथो उफाय सोरबा लुङि गाननानै थाबाबो लागोन आं मोनथिखानानैलाय मानो जों साथामनो खुरनो नागिरबाय थाबाय लाइनबो गैया बारबो गैया ज'सोबाय रसगुल्ला ना मिस्टि होनो नै बयनोबो राननानै सोरबा सोरबा दाबल जालायलायबाय जादों नै जोंहा
बाजैयाबो जागासिनो दं नैबे बाजैनि बिलोगोनो बैयो फिसाला बैयो जों लानानै फैदों पाइलट बाजैखौ लांथियाबाबो लालाबाय थाबाय आं गरमजों गस्लाखौनो सोनो हालानो सिख्लानिफ्रायनो खालायनाय बिलोगोआ गारलायनो मोनाखै मा खिथाव जिराय नोंलाय नै लाबाय आङो नों साहा रसगुल्ला जानानै खिथुउनथिं जिरायनानै थादों आंखौ मोनथिखाना जोंनाबा फिसौआ थानो नागिरा मालाय माबा फिसाजो फिसाला फिसौ लानानै मालाय भिडिअ बानायो जोंनो आरो थाफादेरनोनो नागिरा दाय जायो अबेनि बाजै नोङो दा अबेहाय थायो आङो दा सान्थिफुराव थायो अबे सान्थिफुर रुनिखाता बारनानै सान्थिफुर दङ होमबा नों दा रुनिखाता सान्थिफुरनिफ्रायसो फैदों औ मैया फैदों ना फाननो फैदों बे फिसौआ स्कुलाव थांसै नालाय बेहायनो दा थांदोंबाबो गारनो हाया लेखा फरायनो मा औ माबायाव मोनथिबाय आंबो गोबाव जाथारबायना बिराद बोसोर जाबायना आं फैया ओंखायनो आंबो दिनै आं बे जायगायाव हाबा जाफैनाया 2000आव फैनानै जाफैदों ओमफ्राय 18आव थांनाय जादों आदाया गोमाबाय औ गोमानायाथ' गोबावखासै बे लोगोआनो लायनाय जाबाय सानैजों बे लोगोजों खाथि खाथि हाबा जादोंमोन थैजाबाय माथो खालायनो मालाय खाफालनि लिरनाय मालाय जाफैदोंमोन बोरै जाखो फिसालाफ्राबो थैलाजोब्बाय सानैबो थालांदों नों सेकेन्ड हाबा जानायखामोन सेकेन्ड मेरिजसोमोन आं गावनियाबो गोमादों सिगांना आरो गथ'फोर सानै हौवा सानै हिनजाव सासे हाबाया आंनो होजोबदों आंनो होजोबदों गिबिनि फिसाखौ मोजां मानसिनोनो बिहामजोफोरखौबो मोजां मोजां न'खरनि लायना फैदों साख्रियावलामोन ना हाबा आंनो होजोबदों बयबो बिदिनोसै गोदै जाबा माबा मोनसे जानो मोनबासो मोजां मोनो गय जाग्राफ्रा गय दस्रा जाग्राफ्रा दस्रा बिखुनजो सोरबा बायदि बिखुनजोफोरबालाय बिमाफोरबालाय हाबा मिन्थिया जागौमोन बिहामजो फिसिनो नागिरासै फुरागासे ओमफ्राय दा बे नङाबानो जाया फैसाया होफैनांगौना पेन्सना बोराय हरो नङाबाथ' रायजोफ्रा बोराया मा मावोमोन मास्टारमोन दाहोसो होनबावो रायजोफ्रा दाहोसो होनबावदों माबानायाव होखारहरनायाव मिथिं जाफैनायाव ओमफ्राय एसे गोबाव रागा जोंनानै एसे गोबाव थादों बे ओमफ्राय अननानै दा फिसौफोरखौ अनबाय थायोना खस्थ' मोननाय खोन्थाहरोना गथ'फोरखौ नायफैबाय थायो बे दा बेथनाबो बे दतमाव बख'योबा दा आधार कार्डजोंनो मोनो मोननायालाय हजोंहाय मोनो फैयाबाबो सोलियो ओमफ्राय दा आंनो गोरलैनिफ्राय खांबोजोबनो मोनबाय गारनो हाया माथो होनबावनो ससेयाव बिदिनो मालायनि खोथा बाथ्रा लानानै हारसिङै जानो हागोन बायदि मोनदोंमोन ओमफ्राय दा हनै माजों होखाय हौवाबो गैयाबा रागासो होआखै रागा जोंनानै ओंखायनो बिदि देखायनायखाय बे मालाय रायजोफ्रा मोनथारदों गाव रायजोफ्रा दाहरथार बेनो होननानै बुंदों आंथ' ओरैनो थाङाखै न'फ्रा मोजां जोबखा नालाय रायलायगोनलाय रायजोजों रायलायनानैसो थांखादां ओंखायनो गाव हारसिं जानो ओंखायनो दा रायजोफ्राबो जेबो होननो हाया आङो मोजां गाज्रि रायजोजों ज' लानानै रायलायनानैसो थांखादां आं जौ जासिगारासै दे थांगोन मोजां गाज्रि ज' रायजो नोङो सिरि सिरि थाङोबा आइ आफाजों गाज्रि मोनजानाय जायोना आंथ' रायजोनि जेबो आइ आफाजों जेबो गाज्रि खामानिबो मावाखै सिबाय जेबो मोनाखैबो ओंखायनो रायलाय होनलायसो थांदां दाबो रायजोफ्रालाय जेबो नङा फैनानै थाफैफिनदो रागा
जोब्बायबा बे समाव बिदिनो होबाय गोदो मावदिनाय माइया हनै नायबाय थाथारदों जाथारदों अन्थाव बाथाव जोंबो होनो आंबो हरहां जाखाबायमोन होनबा दा नोंना देहाफ्रा थिगैनो दंना देहाया दा नै दाख्लै गोग्लैनायनिफ्राय देहानो सानाय सुनायानो जाबाय औ आंनियाव जानाय बायदि जाबाय ओरैनोलाय मोजाङैनो दं आरोना ओरैनोबालाय मोजाङैनोमोन सिगांफ्राव बिदिनोमोन एसे दा नै दाख्लै गोग्लैनायनिफ्राय जों दा बैसोबो जाबाय नालाय मोदोमा लिरलांबाय सानाय सुनायाबो जों एसे आगार मोनबानो सिंगिमोननि न' खाथियावबो थांबाय थायोमोनहाय बियो गोदो सोरनाव गुसखाथायाव सोरनाव थाङो बे उखामोननाव बेनो लिंलांनानै थांनो मोनदों आङो मालाबा आं बे फिसालानि हाबायाव बिसिनियाव हाबहैगोरनाया औवा जों सानैजों दालाय हाबा जानो लिंहैलाबायाखैबो गैला फैबाय बिबाजैल'सो हाबायाव जों सानैजों बेरायहैदोंना रावबो फैनो रोङासो खुरमाफोरखौ दावराव-दावसिमोन ना बे समाव खुरमाफोरखौ खोन्था लायदों जों सानैजोंनो बिसिना फुंखामोननाव जाबोदों जों ओंखामखौ हाबायालाय जोङो ज' ज' खुंलायनो मोन्दों बिनि फिसालाखौबो फिसाजोफ्राबो गासिबो आङो ज' लोगो मोनलायदों ओमफ्राय बेहाबो आंनाव ज' गासिबो लोगो मोनलायबाय जोङो ज' ज' मावलायनो मोन्दों माने देहाजों सहाय होलायनो हाबाय जोङो एसे एनै मैगं थाइगं साहा फानि सोर मोन्दों सोर मोना बेफोरखौ नायलायनाय हेल्प होलायनाय जोंथ' थाखा फैसाबो जोंनाव बिदि गैया हेल्प होलायनो जों देहाजों एसे एनै सहाय होलायनो हाबाय बहालाय सोर थाखा फैसाजों रावबो सहाय खालामजोबनो हाया बिनि बिहामजो गिदिरनि सानसे उनमोन जोंना सोरांनानै सानाव हाबामोन औ दाना मा जाखो दावराव दावसियाव बिस्राबो जामायजोमोनहा लांथ'वा मोनायाव सोरलागोना थुहरनानै मोनायाव हरनांबाय अखानायै कुसुमखौ समजों एखे दामनांगौआनो अखानायैसो फैबायनो ओरै हरनांबाय जोंनि बिहामजो गेदेरजों नोंसा लांनायजों एखे जादों बे दिनासो खालायदों नङाबा अखानायैसो जोंना बिसिना मोनायाव बिदि जादोंहाय बे समाव आयु हिनजाव गोदानफोरखौबो बोख्लायनानै बुनाय हरखादे नोंखौ लायाखै दे इसिबां मालाय नों दाउखिमोन बे